फ्रा साबा लोगोफोरनो अन्थाव बाथावनो ओरैबायदि दुखुथिया माथो नोंसोर ओंखाम मोनजायोना मोनजानानिया मोनजायो दा गोग्लैलाबायसिनो ओमफ्राय सानै बुरुबा मोनजोबबाय आं न'नि कन्डिसनखौ नायदो रायजोफ्रा उन्दुयो नोंसोरबो न'खरनि हाल-सालखौ नायबाय माने ओरैबायदि अबस्थाया जों नुफैबाय जे अखा बांखा जुदि बार बारोब्ला अखा बांखा हायोब्ला माने उन्दुनो सासथि आरोखि। हेलौ रायजोफोर नोंथांमोना नैबे दिनैनि भिडिअखौ नायनानै गोसोआव दुखुबो मोनगोन आरो मोदैबो गगोन। ओरैबायदि दुखुनांथाव बे न'खरा नोंथांमोना हयथ' नुखाबाय जानांगौ ससियेल मिडियानि गेजेरजों। दा जों बे न'खराव थांगासिनो दङ। दा जोंनिनो जायगानि डिमासा इउनिटनि मावथि जोहोलावफ्रा ससियेल मिडियायाव भाइराल जानाय भिडिअखौ नुनानै गोसोआव दुखु मोनखांनाय फैदों। दा बेनिखायनो जोंनि डिमासा इउनिटनि मावथि जोहोलावफ्रा जा हायो एसे बे न'खराव अनसुंथाइ हैनो नागिरदों आरो नोंथांमोननिसिम बे भिडिअआ सहैदोंब्ला नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव आरो चेनेलाव गोदानैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। दा आङो थांगासिनो दङ बै न'खरावहाय। बे भिडिअखौ सोर बानायदोंमोन नोंथांमोना आं खोन्थानि। बे भिडिअखौ बानायदोंमोन बाजै सम्फा, जायखौ जों बाजै ब्लेक कब्रा होननानै मिथियो। बिथाङा बे भिडिअखौ बानायदोंमोन। जेरावबो गामि खना खना जोबथा गाहाय थाखोनि उफाय गैयै न'खरफोर थाखोमानानै थायो। जेब्लानाखि भिडिअ सोरजोंबा खेबजानानै भाइराल जाबोयो अब्लासो जायगानि मानसिफ्राबो मिथिनो मोनो। बेफोरबायदि गोबां थायो जोंनि बर' न'खरा। बेनो न'नि न'आ हाग्रा दुना नुदोंमोन बे ओमफ्राय नैबे न'। दा न'आबो बेनो आरो ओमफ्राय नै लामा सेरावनो ओरै साहा दावखोबोनांगौ गुरि बाजारनि साहाजों स्कुल सेरजोंहाय। ओरैबायदि इन्जुरबो गैबावा न'आवबो ओमफ्राय लामा सेरखा। ओमफ्राय बेलाय लुफ्रामोन दङ न'आ। उन्दैफ्रा एसेनो माखासेयालाय ओरैबायदि उफाय गैयि अबस्था गैयिनो लोमजादों ने लोमजागाबाय सिथो लोमजादोंमोन लोमजागाबाय मामियालाय क्लास 2 नानियालाय न'नि कन्डिसनखौ नायदो रायजोफ्रा उन्दुयो नोंसोरबो उन्दुजोबो न'नि कन्डिसनखौ नाय रायजोफ्रा। अखाफ्रा जुब जुब हायोब्ला उन्दुनो मोना बिसोरो। इन्जुरबो गैया जेबो गैया सारसनजोबखायो। जिरायनासो थानांगौ जायोदां आन्दासाव। माने खायसे मानसिया जिबो दङ माने जौ लोंलाल' फेलाल' जि मोजां बाथ्रा रायलायो। फरायनो चान्स गैया, जानाय लोंनाय थिग गैया। दा नायदो नै न'फ्रानो मा जानानै दं। अखा बेसेबां खस्थ' माने आं सानदोंमोन नोंखौ जुदि जाथिनायावबो लायनो हागोनथ' मानसियाबो एसे बैसो थांबाय औवा दाननो हायिफोर नामा आं सानदोंमोन नोंखौ। खिन्थु हायो माने जाथिनायखौ लाबो बा औवाफोर दुमा लाफै आरो माने न'फ्रा एसे थिग खालामलांनांगौ। दा नै गथ'फोर देरबाय जुदि नोंसोर बेयावनो जायो बेयावनो फरायनो स्कप मोनाबा बिसोर गथ'फ्रा मा सोलोंगोन? बिसोर मा सोलोंगोन? दा जों गुबुनावसो खोनायोमोन खिन्थु दा जोंनि एरियायावनो जों नुबाय खोनासै मा बिदि जासै आरोखि। जे बुस्थुखौ जोंनि जायगा ओनसोलाव जों बारा खोनायामोन नुवामोन बे बुस्थुखौ दा जोंनि ओनसोलाव नुबोगासिनो दं आरोखि। दा बेखायनो जों जाजानो लुबैया जोंनि हारिनि जोंनि समाजनि मानसि हिसाबै जोंखौ जाजानो लुबैया दे। नै नानिमोन दं अन्थाव बाथावनो नै टेनसनजोंनो हिनजावा लामा सामा गोलैलाबायोनो। दा बेखौ साननांगोन आरोखि। जौनि फुख्रियाव गब'बाय थायोबा सानस्रिबाय थायोबा जानाय नङा। गथ'फोरनि इयुनखौसो साननांगोन, इयुनखौ साननांगोन। दा नै बिसोर एसे देरस'बाय, दा नैबे गथ'आ बे आहार जानाय गथ', दा बिसोर मा जाहैगोन जुदि नोंसोरनि देहाया एसे रेबलांबावोबा बिसोर मा मावनानै जाहैगोन? नोंसोर दा साफा बिसोरनो लामा दिन्थिनोसो रोंनांसिगौ। अनेक मानसियानो नोंसोरखौ भिडिअ नुनानै अनसायबाय, अनफैबाय, जि बुस्थु जाग्रा लोंग्राबो होबाय जानो हागौ।
जोंबो गिदिर बुस्थु होफैनो हायाखै अब्लाबो जों जा हायो दे जोंनि धोरोमनिफ्राय जों होफैबाय ओमफ्राय मोनसेल' आसाया बेनो खुनु दिनैनिफ्राय दिनैनिफ्राय जुदि एक नाम्बाराव जुदि जौ लोंनाय होननाय खोनाबावोबा जों अनेक जों खबर लागोन बबेबा बुस्थुआव जोङो जौ लोंनाय खोनायोबा जों डाइरेक्ट फैगोन दे मिडियावबो नुबाय खोनाबाय जोंनि ओनसोलावनो जाथारनाय जोंनि गामि खाथियावनो जाथारनाय दुखु मोनो आरोखि मेगन गाबनायफोरखौ नुबाय बिसिनि महरफोरखौ नुबाय ओरैबायदि अनखांना फैबाय जोङो माबाबो दंमोन बिद'बो लाबोना होफैदोंमोन जोंनो मोनजाखायो जों बेखौनो लोमजादों मादों होननानैहाय मोनजानाय नङा मोजां संनानै जादों ओमफ्राय माइरं लाबोदों ओमफ्राय दा नोङो बेखौ बिद' मोनखाबाय जौजोंसो मोजांसै बेखौ सानसोलाय खिन्थु जौजों जायोबा जोंनो खोन्थाहरदे जौजों जानो मोना बेखौ जोंहाय जौ लोंफैनोसो होफैदों बेखौहाय नङा नैबेखौ नानि मोनबाय नानि साथामबो थां ओमफ्राय सासेयालाय रदै बेयावनो थादे बेयावनो था समबारावहाय न'खौ इन्जुर बानायना फैनायसै जों मोजांनो ओमफ्राय मोजां खालामना लादो ओमफ्राय बेखौ लाखिदे बेखौ सासे दंबावदा नोंसोरो बेखौ माबादे बे जिसा स्कुल लाखिसिगोन दा ओमफ्राय नैबे मेथाइ दे बेखौ ज' राननानै जादे ओमफ्रायो नैबेवहाय नोंसिनि गस्ला नोंसोरखौ साबा होननायखाय नोंसिनि आब'आथ' बिदि दंसै दा नोंसोरो सेलायलायनाङा दे नोंसोरो गोलैसिनसो दंहैयो उनाव मिलायना गानथोंसै बिसोरो गावसोर मिलायना गानबानो जाबाय बिमाया माबाना होदो बबेया सोलो थोयो जों मोनबा ओमफ्राय बै बाबु गोलैनोहाय मोननै लाबोना फैदों नैबे बिफा सोलायदो सोलायदो बे नोंनि सोलायनायनि समनियो बेयाव सोलायनो रोङालानो गैले जिबनाव आरो माब्लाबाबो दावगानो हानाय नङा बाबुनो उन्दैनि दे ओमफ्रायो नैबे गस्लाया एसे देद्रायनो हागौ नामाथाय होननानैनो जिखुनु जाया नायदो दे नैबे दे गस्ला पेन्ट दं दे ओमफ्रायो गस्ला गैया होननायखाय पेन गैया होननायखाय जों लाबोदों दे ओमफ्राय खाथा गैया होनबाय मा गैया होनबाय जों खाथा लाबोना होबाय दे नोंसोर मेथाइ मोनजादोंना मोनजायाखैमोन मोजां नोंसोरो थोआलाय मिलायना गानदो लांदो माबानो हादो ओमफ्राय बेखौ माबादो नै बिमाया बेखौ लाफैदो नैबेखौहाय सोमनानैहाय माने मोनाव सोमनानैहाय फुङाव बेखौहाय गोथाङै जाबाय एसे एसे दे ओमफ्राय नैबो नै थाव गोथां दं ओमफ्राय नैबो स्राब दङ दालि ओमफ्राय नै थावबो दं दे क्रिम लाबोनो बावबाय नानि नों मेथाइ मोनजाना मोनजायाखैमोन साबोन दङ सिगां मोनजायोना मोनजायामोन बिदि मोनजायामोन दा मोजाङै खबर दे साब दङ दुन्दियाखौहाय दोनना लादो दे अन्थाव बाथाव जानाय फिसाफ्रा जाग्रा फिसाफोरनि एफा अन्थाव बाथाव महर हिनजाव अन्थाव बाथाव महर नङा होमबा फिसाफोरनि मोखांखौ नायनानै सोलायदो दे जोंनो जुदि बुजिनो रोंदोंब्ला नोंबो बुजिनांगोन जि मोजां मोजां महराव बुंनांगौ जानो जों जुदि बुजिदोंबा नङा होमबा जों मालाय मानसियानो दस्रा गामिनि मानसियानो जुदि जों बिसोरखौ अनखांनो रोङो नों सासे बिफा जानो मानो अननो रोङा अननांगोन न'खरखौ डेभेलप खालामनांगोन दे जोङो जेबो बुस्थु लाबोनो हायासै बेखौल' जा गस्ला गैया होननायखाय गस्ला लाबोबाय खाथा गैया होननायखाय खाथा लाबोबाय थाव जाग्रा मोदोमाव फुनग्रा लाबोबाय दालि लाबोबाय बुट लाबोबाय ओमफ्राय माइरं लाबोबाय माबादो जों थांनोसै उनाव खबर लाफाय थागोन खिन्थु बिदि माबाफ्राव आखलफ्रा एसे सोलायनोहाय नाजा आरोखि ना सोलायदो नानि
खुसि मोनदों दा गस्ला गोदान मोननानै नानि ओरैनो हाव दे जारौ बानलै गथ'फ्रा दे नांलायले थाथ'लायदो होनला दिनैहाय मोनाबिलि समाव बयनिसिमबो गोजोन हामलायथिखौ बावहरग्रोबाय जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय निसिमा आन्चलिकनि सिङाव थानाय डिमासा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै मैया दाख्लैनिफ्रायनो जे गोसारबाय थानाय ससियेल मिडियायाव मोनसे जाथाय जे न'खराव ओरैबायदि अबस्था बे जाथाया दिनै ससियेल मिडियायाव गोबाङानो गोसारलांबाय खोब बेखौ नुनानै जोंनि डिमासा दालाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो नुनानै जोबोद दुखु मोनदों बेफोरबायदि जाथाया जानानै दङ बेनिखायनो जोङो बेखौ नुनानै खोब दुखु मोनदों आरो दा बेफोरखौ नुनानै जोङो बिनानावफोरनो फंबायफोरनो जोङो गानग्रा जोमग्रा ड्रेस लाबोदों आरो खाथा गैया होनदोंमोन खाथा लाबोदों ओमफ्राय माइरं एसे लाबोबाय ओमफ्राय दालि साफुन थाव बेफोरबायदि माखासे जाग्रा बुस्थुखौ जों लाबोनानै फैबाय आरो न'खरनि हाल सालखौ नायबाय माने ओरैबायदि अबस्थाया जों नुफैबाय जे माने अखा बांखा जुदि बार बारोब्ला अखा बांखा हायोब्ला माने उन्दुनो सास्थि आरोखि बिरादनो बेराफारसेथिं लेखा फरायनो थाखाय जायगा गैया खथा गैया गथ'फ्रा दिनैनि दिनाव फरायबाय थानाय समसै ABCD फरायनो क ख से नै थाम ब्रै फरायनो बिथांमोना दिनैनि दिनाव सुबिदा मोननांसिगौ बे सुबिदाफोरखौ दिनैनि दिनाव बिनानाव आरो फंबायफोरा दिनैनि दिनाव सुबिदा मोनाखै खोब बेफोरो जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा बेनिखायनो जोङो डिमासा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनैहाय गानग्रा जोमग्रा खाथा फावथेन लानानै फैबाय माने न'खरनि जायबा गारजेन बे गारजेना जे बिफा बे बिफाया आथिं आखाइ मावनानै जानो हानाय माने बैसोनि आरोखि माने गोबां मानसियानो एसे बुजा बुजिबो जानानै दं बुजा बुजिखौ आं एसे क्लियार खालामनो सानबाय माने बिथाङा बेमारावबो गोग्लैसोनानै थानाय नङा बिथाङा माबा मोनसे बैसो थांनायबो नङा आरोखि माने मावनानै जानो हानायनि खिनिखौ जथेस्थ' बेहा एनार्जि दङ जथेस्थ' बेहा मावनानै जानो हानायनि केपासिटि दङ दा बिथाङा माने मावासो आरोखि मावगौबोनो खामानिखौ मावनायालाय खिन्थु लोंनाय जानायावनो माने थांजोबो आरोखि बिनि फैसाया खामानि मावनानै मोननाय फैसा होन मा मावनानै फैसा होन बे गावनि लोगोफोरजों लोंनानै जानाय बेदर बायनाय जौ बायग्लुंनाय बेयावनो जोबो आरोखि माने जौनि फुख्रियावनो सानस्रिबाय थानानै दङ जौनि लैथोआवनो दुगैबाय थानानै दङ आरोखि बियो थ' जोङो बेखौ आसा खालामगोन डिमासा दालाय दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै बिथांखौ जोङो जोंनि हारि जोंनि समाज जोंनि जाथिनि हिसाबै जोङो बेखौ जानो लुबैया खारन बिथाङा दिनैनिफ्राय जाय जौ लोङोमोन निसाजों थायोमोन बिनिफ्राय गोजानाव जानांगौ जानगाराव थानांगौ दिनैनिफ्राय आरो बिनानावमोननि मोखांखौ नायनानै बिसिनि मोखांखौ नायनानै मोजां न'खर दानो खालामलांनांगौ न'खर सामलायलांनांगौ आरो बेखिनिखौ जोङो फोसावनाय जाबाय थारमाने नैबे बिनानावमोनहा बे बिनानावमोनहा नैबे फंबाय दङ बिथांमोननि फरायनायाव जे खाथा नांगौ कारपेन्सिल नांगौ खोमोरग्रा नांगौ जुदि बिसिनि न'खर जासान्दियाव उफाय मोनसान्दियाव जोङो डिमासा दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि फरायनायाव जे बिजाब नांगौ खाथा नांगौ कलम नांगौ कारपेन्सिल नांगौ खोमोरग्रा नांगौ बेखौ जोङो होफैगोन माने जोबोबानो नोंसोर बुं दे जोंनो खोन्थाहर जों होफैगोन दे